एबसुआ थाला बन्द खालामदों खैराबारियाव खैराबारि दखरा एबसुआ खैराबारि समबाय समिति लिमिटेडनि मावख'खौ दिनै थाला बन्द खालामदों बिजाथि जाथावै सोद्रोमाखौ थिसननायखौ लानानै खैराबारि एबसुनि सोमावसारनाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि समबाय समिति लिमिटेडआव गोदानै थिसननाय सेक्रेटारि मासियाव बैसो बारनाय आरो नमस गैयै बिनायसाखौ मोगा-मोगियाव फज'नानै स्रोदै सायख'ना थिसननायखौ लानानै खैराबारि एबसुआ खुद्रि सारनाय फोरमायबोदोंमोन नाथाय खैराबारि समबाय समिति लिमिटेडआ एबसुनि खावलायनायखौ जेबो मान होयैयाव दिनै बे थाला लागायनाय हाबाफारिखौ लायो बे थाला बन्द हाबाफारिया सोलिगोन जेब्लासिम समबाय समितियाव सावरायलाया अब्लासिम बे थाला बन्दआ सोलिगोन होनना फोरमायदों खैराबारि एबसुआ बे समाव फिन फोरमायबावोदि एबसुआ थाला बन्द खालामदों खैराबारियाव खैराबारि दखरा एबसुआ खैराबारि समबाय समिति लिमिटेडनि मावख'खौ दिनै ताला बन्द खालामदों जों मोनसे प्रेस मिट होनो नागिरदों आरो बे प्रेस मिट जाबाय खैराबारि समाज समिति बे खैराबारि समाज समितिखौ जों दिनै ताला मारिदों आरो ताला मारिनायनि जाहोनानो जाबाय 25/9/2023 मायथाइयाव मोनसे नटिस होदोंमोन सेक्रेटारि पस्टनि बे सेक्रेटारि पस्टनिनो नटिस होनायनि उनाव इन्टारभिउ जालांबाय रिजाल्ट होबाय किन्तु जोङो उनाव मिथिना मोनबाय जाय केन्डिडेट बिथांमोना जोंनो कमप्लेन होदों एबसु अफिसाव खैराबारि बेयाव कमप्लेन होनायनि उनाव जों मिथिना मोनबाय जे बेयाव जेरैबायदि नटिस होदोंमोन बेबायदि नटिस होनाय बायदिनियाव जेबो खामानि जायाखै इलिगेलि खामानि मावदों बिथांमोना बेनो जाहैबाय सासे 54 बयसनि सासे केन्डिडेटआ बेयाव इन्टारभिउ होदों बिथ' मालाबाबो जानो हाया आरो बेखौ जों मालाबाबो गनाया मानोना आरो बेयाव जों मानो होनना बुंनो नागिरदों जे खैराबारि समबाय समितियाव सानै बिथांमोननि अलरेडि खामानि मावखाबाय थानाय सासे अपूर्व मित्र आरो सुसि बर' माने सानै बिथांमोननि खामानि मावखाबाय थानाय बे अपूर्व मित्र होननाया 54 बयसनि आरो सासेया जाबाय हायार सेकेन्डारि पास नटिसआव होदों बिकम पास नांगौ नाथाय हायार सेकेन्डारि पास जानाय सासे मानसिखौ बिथांमोना इन्टारभिउ होदों बेखौ नायबा जों थोंजों बुंनो हायो जे बे टटेलि इलिगेल बेखौ जों ओंखायनो जों मानिनो हायाखै आरो बिथांमोनजों खेबथाम खेबब्रै रायज्लायनायाव बिथांमोना बुङो जे गावसोरनि भुल जादों नाथाय दिनै बिथांमोना भुल जानायनि उनावबो दिनै बिथांमोना मोनसे खामानिखौनो बुंबाय थायो जे इन्टारभिउ जा हाइस्ट मार्क मोनदों बिनो मोननांगौ होनना जोंबो बुंनो जे इन्टारभिउ जा हाइस्ट मार्क मोनो बिनो मोननांगौ किन्तु क्राइटेरियाखौथ' जों नायनांगोन ना क्राइटेरियाखौ बिथांमोना नायाखै मालाबाबो गावसोरनि भुल क्राइटेरिया भुल मावलांबाय बेखौ मालाबाबो बुङा ओंखायनो जों दिनै खुद्रि सारदों आरो खुद्रि सारनानै जों दिनै ताला मारिदों आरो जेब्लासिम बिथांमोना जोंनि उसित बिसार खालामना होआ जों अब्लासिम जों बे तालाखौ खुलिना होआ होननानै जों दिनै तालाखौ मारिनाय जाबाय खैराबारि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आमी खैराबारि एबसुरपारा खैराबारि समबाय समितिটো আমি তালা মাৰিছোঁ আৰু তালা মাৰাৰ এটাই উদ্দেশ্য যে 25/9/2023 ইয়াতে এটা নোটিছ দিছিল যে সেক্ৰেটাৰী পোষ্টৰ ঠিকই আছে তাত লাগে গ'ল কিন্তু তাৰপিছত আমি গম পালোঁ যে এজন কেণ্ডিডেট যায় আমাক খৈৰাবাৰী এবছু অফিচত কমপ্লেইন দিলে আমাক কমপ্লেইন পিছত গম পালোঁ যে ইয়াতে এজন 54 বয়সৰ এজন কেণ্ডিডেটক সিহঁতে ইণ্টাৰভিউ দি আছে আৰু ক্ৰাইটেৰিয়া হিচাপে বিকম পাছ সিহঁতে ডিক্লাৰেশ্যন দিছিল কিন্তু হায়াৰ সেকেণ্ডাৰী পাছ এজনক সিহঁতে ইণ্টাৰভিউ দিব দিছে কিন্তু ইটো যদি আমি চাব যাওঁ ই টোটেলি ইলিগেল হৈ আছে একদম কি বুলি কয় ৰাইটলি সিহঁতে কাম কৰা নাই তাক দেখা পাই আমি আজি এই কামটো আমি কৰিব লগা হৈছোঁ কাৰণ 54 বয়স ক'ত ইণ্টাৰভিউ দিব পায় ইটোতো হ'বই নোৱাৰে আমি আজিলৈকে দেখা পোৱা নাই আৰু ইটো এনেকুৱা এটা কাণ্ড কৰিছে এই খৈৰাবাৰী সমবায় সমিতিয়ে য'ত নুশুনা নেদেখা কাম এটা কৰি দিছে ইটো আমি কোনোপধ্যে মানি ল'ব নোৱাৰোঁ সেয়েহে আমি খৈৰাবাৰী এবছু অফিচৰ পৰা ইটো আমি উচিত বিচাৰ বিচাৰিছোঁ যেতিয়ালৈকে আমাক উচিত বিচাৰ কৰি নিদিয়ে তেতিয়ালৈকে আমি এই তালা আমি খুলি নিদিওঁ কেতিয়াও ক'ব বিচাৰিছোঁ ইয়াতে এজনে দিছিল ইণ্টাৰভিউ কিন্তু সিহঁতে নটিছত দিছিল যে বিকম পাছ লাগে কিন্তু আমি দেখিছোঁ পাছ দিয়াৰ পিছতো আগে বুলি নটিছত দিয়াৰ পিছতো কিন্তু সিহঁতে কি কৰিছে হায়াৰ সেকেণ্ডাৰী এজন পাছ কৰা মানুহজনক ইণ্টাৰভিউ দি আছে আৰু কাৰণ এই মানুহজন হ'ল অলৰেডি ইয়াৰ কাম কৰি আছে সমবায়ত আৰু এজন বয়স বেছি হৈ যোৱা আনলিমিটেড হৈ গ'ল সিজনো ইয়াতে কাম কৰি আছে তাত যদি আমি চাব যাওঁ এইটো বস্তু যদি আমি চাব যাওঁ সিহঁতে টোটেলি ইলিগেলি ইণ্টাৰভিউটো দিয়াইছে মাত্ৰ ফ'ৰ্চো কৰিছে আৰু বাকী মানুহখিনি সিহঁতে ছ'চিয়েল মাৰ্টাৰ কৰি দিছে এনে সেইটো তাৰ কাৰণে একদম এইটো মানি ল'ব নোৱাৰোঁ এইটোতো হ'বই নোৱাৰে
আৰু আমি গম পাইছোঁ যে এতিয়া সমাবেশ টোটেলি গভৰ্ণমেণ্ট ৰুল মানিব দিছে, অৰ্ডাৰ আহিছে, এতিয়া আমি শুনি আছোঁ, কথা পাতি আছোঁ। যি নহওক আমাক উচিত বিচাৰ লাগে, যদি বিচাৰ নহয় কোনো দিন তালা খুলি নিদিওঁ, এইটো আমাৰ খৈৰাবাৰীৰ পৰা আমি জনাওঁ। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।